दायो गासिबो जाजोब्बाय नै गोथाव आरोना बेदरखौ एवग्रोबाय नै मा बेदर बे अमा हेलौ लोगोफोर आंनि रिंसार आर्मि बिटुआ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायनो होबाय दिनै जाय जोंना जांख्रा आरो लोगोफोर नांखाल जांख्रा ना हाल जांख्रा होनो जोंनिथिंथ' नांखाल जांख्रासो होनो ओमफ्राय ओरै सानजाहासो हाल जांख्रा होनो खोमा बारा होदो लोगोफोर बेफोरखौ ओमफ्राय नै आं दा न'आवसो दं आरो जों दायो दुब्लियाव थांनो नारबाय ओमफ्राय जोंनि जांख्रा जाग्राफोरखौ देखायनो र' आं एसे नै सासेया दाबो फैबावाखै सिख्ला गोरा गोरासो नै दख'ना गानजोबावनाय एक्ट्रिस गोजाखा आंजों दख'ना गाननो जादों सालिफ्रा ओमफ्राय सासे दंबाय नै उन्दै ओमफ्राय लोगोफोर सासे दंबाय आरो दाबो फैयाखै बियो बेखौ दा देखायगोन र' आङो फुरा मथुखा आरो बियो ओमफ्राय नै जोंना ओंखाम संग्राया थ' लोगोफोर दायो ओंखारलांसै जोङो न'निफ्राय ओमफ्राय नै जोंना बिमाया दायो ओंखाम संग्रायाव दं आरो ना नै जोंना ओंखाम संग्राया बेनो बेदर लाबोदों आरो ना बेदरखौ एवग्रोबाय नै मा बेदर बे अमा जोंना बिमा एवगासिनो नै ओमफ्राय नैबाव ओंख्रि दङ मैथाजों नाजों संगोन नाबो लाबोदों आङो नाया बोरै नायदो नै जोंनि ओंखाम संग्राखौ लोगोफोर बेनो जोंना ओंखाम संग्राया नों थांथ'वा दुब्लियाव दाहाय जोंनि बिमाखौ नायदो नै लोगोफोर एसे बुरिबाय जोंना बिमाया नै जोंना माइ गायग्राफ्रा सासे फैबावनांगौ दङ दायो थांसिगोन बेनिफ्राय दुब्लियाव ओंखारलांसिगोन ओमफ्राय सासेया दाबो फैया ओमफ्राय दुब्लियाव सानै हाजिरा दंहैयो खोमा दहाय फुङाव थांदोंमोन बिसोरो ओमफ्राय जोंहा नै दासो ओंखारलांनो नागिरदों आरो नयथासो जाबाय खोमा नै जोंना दैखरा ओमफ्राय बाबाया दहाय फुङावनो थांदोंमोन एसे आलिफोर खोहैदों खोमा एसे हादाव गोलैदों खोमा थ' लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना बिदिखौ फुरा इन्टारेस्ट जाखागोन आरो ना दिनै माने आं बिसोरखौ ओंखामबो जाहोगोन जांख्रानि फुरा इन्टारेस्ट जाखागोन आरो थ' नायलांबाय थादों नोंथांमोना बिदिखौ लोगोफोर ओंखारलांसिगोन नै ओरैहाय दायो लांगोनायाव ओरैहाय एकदम जोंना दलहायावसो दुब्लिबारिया ओरैबायदिसो थांनांगौ लोगोफोर जोंना जांख्रा जाग्राफ्रा नायदो नै फुरा डेन्जार गोजा खारोना सिख्ला गोरा गोजासो सासे सानैनो थ' थाबायदो र' उन्दैयाव फैबावबायसो नै थांसै एकदम गोजानावसो आरोना लोगोफोर नायदो नै उन्दैयाबो फैबावबायसो मुथुवा डेन्जारखासो नै हाब्रुआव दा गोदोबासो थ' नायदो नै लोगोफोर दुब्लिया फुरा गायख्रुगासिनो आरो बयबो जोंना बैयावसो नै मोनहैसै थाबायगासिनो नै मोनहैसै बारा गोबाव गैला बैयावनो ओमफ्राय नै उन्दैफ्रा खिबाव लाइननो बिदो लोगोफोर दायो मोनफैनि जोङो जोंनि दुब्लियाव जोंना दुब्लिया बेनो नै सफैबायना सान्दुङाव गायनो हागोन नोंसोरो बे दब्लायसेखौनो गायनांगौ नै बेखौनो गायनानै फोजोबनांगौ ओमफ्राय खोथियाखौ एसे फुगारनानै गारदों आरो ना ओमफ्राय नै बाबाया खदालजों जावगासिनो बेयाव एसे गाग्लिदों आरो ना खोथिया आग्लिनानै नै बेयाव आलियाव फुनानै गारगारजोब्बाय ओमफ्राय बेखौ फुनानै गारगारबावनांगौ नै फैद' फुद' बेलाव बाजागोन नै बेलाव बेखौ फुजोबनानै गारनांगौ आरो ना खोथियाखौ गथ'आबो फैबावदोंसो नै बिदि फुदों द' खानायाव नै खाफलायावबो सासे थ' लोगोफोर आंथ' फुनोबो रोङा गायनोबो रोंबावासो दा फुनाय नांगोन र' गायनाय नांगोन जाना जाया मुथु दङ सासे देन्जार गायखायो बेनो खोथिया रोगादों नै खोथिया फैद' जांख्रा जानोबा जोंनाव लोगोफोर नै थाब फै लोगोफोर नै आंबो गायनानै देखायनायनि माबायदि रोंना रोङा आङो ओरैनोथ' गायफेराखै इसे माबाबावदोरा बेसें गोलैबाय इद्रायबायनो इसे माबाव देखेबाय आसु बारा जाबाय गायमाया नायदो जोंनि दायो नै एसे गायखांबाय ओमफ्राय बे खोथियाखौ फुखांबाय नै ओमफ्राय जोङो दायो साहा लोंसै नै फुंनिफ्राय जेबो जायाखै साहा लोंसै दायो जोङो साहाखौ देखायनो र' आं एसे गाइखेर साहा मोनलोंबाय नै साहा लोगोफोर गाइखेर साहा फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन दायो गाइखेर साहा मोनलोंबाय नै साहा लोंग्रोसै
खोथिया रोगादों नै जोंना बसा खोथिया रोगादों जांख्रा जानो माबे जांख्रा दायो गायनोसै नै गायफिनबाय साहा लोंखांनाय जोङो दायो नै दायो गायबाय र' आंबो दा एसे गायनानै देखायबावगोन ओमफ्राय नै खोथियाखौ रानना होजोब्बाय आं ओरै लाइननो दायो आं गायो नै जोंना बसा गायबाय सारावहाय होनानै गायसै आरोना बोलो होनानै गायथारसै एबार जांख्रा जानो जाबाय दे सिनायदो लोगोफोरनि आं गायनायखौ आखाया रावबो आंनि माइ गायनायखौ दे दा गायखाबाय नै दे दा गायदो सोरनो हाजिरा नांगौ लेंहर गायनो हायगोन बियो हाब्रु फुननायसो लोगोफोर दायो जोङो र' बिसोरखौ फुननि उन्दैफोरखौ गथ'खौ फुना गाबोनि सो हाब्रु फुननि बिसोरखौ हाब्रु माला सानैखौ सिरि Bun, sir. Muka pun muka. Untuk aku. Ini lah. Kau lihat pun lại. Đây răng thà giặc ra này. Đi xa nữa muốn ở răng thà giặc đẹp quá buồn cười. Ai. Phun đi không phun. Rồi ta chọn phiếu quả xuống gần. Một quả ra khả năng mình nghe một quả. Kan benar dapat dia mana tu? Nangga baju dulu. Mingklo dah tu bay. Tangisnya ada juga, sampai habar pun kemana sih? Sampai nih di urut pun udah nggak, gua kapo ini, nolai kapnya macam apa? Kapten nih habar pun jangan nih, nolai nih. Kapten, pihakran ini salah, karena kapten. Kalau gua tangsi nggak, tangger sih nggak, sampai nih masa minggu dah sampai nih, sampai suruh. Sampai nih gua ada buka gas nih, nolai nih, kapnya kita be. Habar juga sarna kayak ini. Kami biar nalur ber, mai kayak sih kayak lawan biar na. Apa suruh harus begini ya, bray? Kalau nang surah, apa harus framing baik? Framing resi berjaga, baik itu salah loh dong. Wah, coba bilang mana bilang? Aku berdaya nunggu pejing ya, sampai yang begini sih, sampai ini, jenazah kasak rafa be. Tigang baik. Tapi setelah begini apa sih kan? Kasih kamu sampai di dia baik. Sabtu begini nih, kutua tuh kapnya ya. Hai duwi kami yang logoफोर ओमफ्राय नै गासिबो फैजोबबाय जोंना जांख्रा जाग्राफ्रा दायो जोंना बिमाया ओंखामखौ खुरगासिनो ओमफ्राय जोङो जाहैनोसै बेयावनो जागोन नै जोङो ओंखामखौ लोगोफोर दायो जिरायबाय ओंखाम जानो नै इन्दियाबो जिरायबाय याव ओंखाम रानग्राफ्रा जांख्रा जाग्राफ्रा राननांदों ओंखाम टेबोल लाबोबाय जोंना मैथा ना गोगोम थुमसै ना ओमफ्राय ओंखामखौ रानबाय नै बेनोलाय नोंलाय गोथाव
जानाय दे आंनाव सफैबाय नै बे आंनि बाहा उन्दैया जाबाय दालियाबो सफैबाय नै जोंना गोसोआवनो होबाय दालिखौ फ्रिला बायबाय थाला सुनो बायो मानसि गैयियाव बिमा हारसिङैयाव जौ गैया उनफानांगौमोन ना जौ उन्दैया दहाय गाबनाया गाबलायग्रा जाबायना दाना जाहैबाय लोगोखौ दाय जानोसै नै सफैजोब्बाय ओमफ्राय नै बेदराव सफैबाय नै दाय जानोसै नै लोगोफोर Berdolar, bentar dan akhir bara, bukan pula. Jadi gunung deh, turun jeng ayo. Kota ikan susah seperti ini, ketau? Jeng ada danger dah kayak guna he, apa ini dia, tuh kapnya seri dah terbaik. Ini kau tahu jabai. Kalau kau bertanya kamu cakap macam ni, apa ini jeng luas, kamu sering tu warna ni dah. Kalau kau video ini semuanya kan video भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो नोंथांमोना भिडिअखौ बाय बाय होनदो दे बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो